खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खनायाव दङ क'क्राझाराव बिपिएफनि जयनिं हाबाफारि। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव सा 112 गुबुन गुबुन आफाद गुथुमनि दैदेनगिरिफ्रा मैया बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय। मख'जाथावदि चन्दन ब्रह्मआ मैया बिपिएफ नागारनानै इउपिपिएल पार्टियाव जयनिं जानायनि उनाव फिन इउपिपिएल पार्टिनिफ्राय बिपिएफ दोलोआव थांनाय सानखालि एबा मैया जयनिं जाफिनबाय। मख'नो गोनांदि इउपिपिएल पार्टियाव थानाय गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्राबो दोलो एंगारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जानायफोरखौ दासान्दि नुनो मोनबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव चन्दन ब्रह्मआ थांनाय बावैसो सिगाङाव इउपिपिएलनिफ्राय बिबान एंगारखांनायनि उनाव एबा चन्दन ब्रह्मआ दोलोनिफ्राय रिजाइनेसन बिलाइखौ इउपिपिएल पार्टिनिसिम दैथायहरनायनि उनाव बिथाङा मैया फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैयो। थांनाय बावैसो सिगाङाव इउपिपिएलनि एमसिएलए काम्पा बरगयारी, प्रमद बर'नि बारग' ओएसटि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गोबां इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआव जगदान खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मजों लोगोसे इउपिपिएल आरो बिजेपिनि लिडार आरो कर्मीफोरा बिपिएफ दोलोआव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव जयनिं जाबावबाय। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै क'क्राझार जिल्लायाव 163 बिएनएसएस दारा जाबसिननाय जादों। मख'जाथावदि फैगौ 9 एप्रिल 2022 खालाराव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार इलेक्टरेल अफिसार थामहिनबा बिसायख'थि मावख'गिरिया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों क'क्राझाराव 163 बिएनएसएस दारा जाबसिननायखौ फोरमायथिदों। बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों थांनाय बावैसो सिगाङाव बिथोन होनाय बायदिब्ला बिसायख'थिनि समाव मोनथाय गैयै जुथुम एबा साबा एबा बेनि बांसिन सुबुं थुबुर जानायखौ होबथानाय जादों। गनायथि गैयाजासे बिसायख'थि फोसावदिंनायाव सोलोंथायारि फसंथान, सोरखारि मावख' आरो आलासि जिरायग्रा न'फोरनि जायगा एबा फोथारफोराव जमा जानायखौ होबथानाय जादों। सुबुं एबा सम्पथिफोरखौ खहा खालामनो हानाय हाथियार, बेफ्रुग्रा, अर खामग्रा मुवाफोर आरो गुबुन गुबुन हाथियारफोरखौ लांनायखौ गोख्रोङै होबथानाय जादों आरो गावारि जायगाफोराव पटका बमा बेफ्रुनायखौ होबथानाय जादों। जिल्ला मेजिस्ट्रेटनि सिगांग्रो गनायथि गैयाजासे सुबुं मेल एबा हानजा सुरनायखौ होबथानाय जादों। बे बिथोनाव सुबुं माहारिनि खौसेथिखौ गाज्रि खालामनो हानाय हारियारि बिबुंथि, हादोर बेरेखा एबा रायजोनि बेरेखा स्ल'गान, बेनार, पस्टार आरो इन्जुराव लिरनायफोरखौ होबथानाय जादों। बिसायख'थिनि समाव गनायथि गैयाजासे रायजोआरि जानाय लोंनाय एबा दोलो खुंनाय, भट होगिरिफोरनो जौ फेग्रा मुवा, नोगोद रां एबा गुबुन गुबुन रोखोमनि खाबु राननायखौ गोख्रोङै होबथानाय जादों। मख'नो गोनांदि बेफोर बिथोना थाबैनो गोहोम गोग्लैनायजों लोगोसे बिसायख'थिनि समाव गासै क'क्राझार जिल्लायावनो बाहायजागोन। बिथोनखौ सिफायनायनि जायखिजाया जाहोननि थाखाय भारतीय न्याय संहिता 2023 नि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव गसर थिसननाय जागोन। बेफोर बाथ्राफोरखौ क'क्राझार जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि पंकज चक्रवर्ती बिथाङा फोरमायथिदों। आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेस हान्जानिफ्राय बिजाथि टिकेट मोननो हाबाय उदांस्रि नार्जारिया। एआईटीसी-निफ्राय 4 नं बावखुंग्रि बिधानसभा बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि उदांस्रि नार्जारिया। मख'जाथावदि आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेस हान्जानिफ्राय बिथाङा टिकेटखौ मोननो हाबाय। भारतआव प्रिमियाम पेट्रलनि बेसेना 20 मार्च खालारनिफ्राय लिटारसेयाव 2.35 रांसिम बांदों। फारसेथिं गेजेर सानजायाव बांबोनाय राजनीतिकनि दावहा एबा दाङाबाजिनि गेजेराव सरासनस्रा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनफोरा जेबो सोलायनाय जायाखै। नाथाय भारतआव बे बांनायनि जाहोनाव इन्डियान अइल कर्प'रेशन, हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्प'रेशन लिमिटेड आरो भारत पेट्रलियाम कर्प'रेशन लिमिटेडजों फानजानाय XP95 पेट्रल आरो पावार पेट्रल, स्पीड पेट्रल बायदि हाई अक्टेन थावनि रोखोमफोरखौ गोहोम खोख्लैगोन। इन्डियान अइल कर्प'रेशन लिमिटेडआबो दारिमिनारि डिजेलनि बेसेनखौ 25% बांसिन बांहोदों। पेट्रलियाम प्लेनिं एन्ड एनालिसिस सेलनि खारिथि बायदिब्ला भारतनि दारिमिनारि डिजेल ब्लक एबा थोंजों फाननाय खोन्दोआ मोनसे मख'जाथाव सोलायनायजों मोगा-मोगि जागासिनो दं, जायनि थाखाय बेसेन बांनाय बाहायनायनि फारसे जौगागासिनो दं। 20 मार्च 2022 आव थाव मार्केटिं कम्पानिफोरा ब्लक डिजेलनि बेसेनखौ लिटारसेयाव 22.2 रां बांहोदोंमोन, जायनि जाहोनाव दिल्लीयाव बेनि बेसेना लिटारसेयाव 109.59 रांसिम जादोंमोन।
बुहुमनां क्रुड बेसेनफोरनि बांनाय आरो सोनाब एसियायाव बुहुम राजखान्थियारि दाङाबाजिजों सोमोन्दो थानायनि थाखायनो बेसेन बांहोदों होनना मिथिनो मोन्दों। बिट्रनि सावराय जथुमा मैया सानसेनि हाबाफारिजों काजलगावआव थानाय चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव जानानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा मासि लानानै दैदेननाय सावरायमेलाव बिट्रनि मोन 22निबो बांसिन आफादफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। सावरायमेलनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव एबा बिटिसिआव खौसेयै गोजोन, खौसेथि आरो रैखाथि गोनां समाज दालांनो थाखाय आरोबाव खामानि मावलांनो थांखि लायो। हाबाफारिनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय मानाव गेदेर सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांखौ बिट्रनि लोब्बा आफादफ्रा गावबा गावनि दोरोङारि नेरसोनजों बरायनानै लादों। जालुकबारी बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि मोननाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि सम्पथिफोरखौ फोरमायथिदों। फोरमायथिनाय बादिब्ला 2026आव बिसि आरो फिसायनि जयै सम्पथिया 17.27 कौटि रांनिफ्राय 2 गुन बांनानै 35.16 कौटि रां जाबाय। जालुकबारी बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि मोननो हानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया जिल्ला मावख'आव बिजाथिलाइखौ गथायबाय। मैया गथायनाय समावनो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियोदि गावनिफ्राय 2026 मायथाइयाव 2.36 कौटि रांनि सम्पथि फोसावदों, जाय 2021 मायथाइयाव 1.72 कौटि रांनिफ्राय बांदों। बिथांनि बिसि प्राइड इस्ट इन्टारटेनमेन्ट मेनेजिं डाइरेक्टर रिंकी बयाया 2026आव गासै सम्पथि 32.19 कौटि रां फोसावदों, जाय 2021 मायथाइयाव 10.19 कौटि रांनिफ्राय बांदों। बेराफारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव 2,36,89,787 रांनि दिदोम सम्पथि दं। बेंकआव जमा जानाय रांजों लोगोसे बिथांनाव 25,10,000 रांनि 180 ग्राम सना दं। हिमन्त बिश्व शर्मानि मुङाव जेबो दिदोम सम्पथि गैया। गिबि मन्त्रिनि आखायाव 95,05,032 रां दं। हिमन्त बिश्व शर्मानि मुङाव आरोबाव 31,86,000 रांनि न' आरो गावारि लन दं। बेबादिनो गिबि मन्त्रिनि बिसिया 13,54,15,981 रांनि सम्पथि एबा दिदोम सम्पथि दं। गुबुन बेंक एकाउन्टआव 82,27,000 रां, लिस्टेड नङै कम्पानिफ्राव 2,74,00,000 रां इनभेस्टमेन्ट खालामनाय जादों। मिउचुवेल फान्डआव 2,32,00,000 रां इनभेस्टमेन्ट खालामनाय जादों। लाइफ इन्सुरेन्सआव 1,77,00,000 रां। गिबि मन्त्रिनि बिसिनि आखायाव 21,60,000 रांनि जिप दं। बिथांनाव 1 किल'ग्राम 459 ग्राम लिरथायनि 2,03,00,000 रांनि सनानि गहेनाफोरबो दं। गिबि मन्त्रिनि बिसिनि दिदोम सम्पथिनि बाजारनि बेसेना गासै 19,25,00,000 रां। गुवाहाटीआव मोनथाम जायगायाव हा दं। नुनमाटि आरो आरजि बरुवा रड। आरजि बरुवा रडआव 9,73,00,000 रां बाहायनानै 10 एपार्टमेन्टनि गंसे बिल्डिं लुनाय जादों। दासिम गासै बिसि फिसायनि जयै 35.16 कौटि रां जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बुहुमनि मोनसे देरसिन मिथिंगायारि गेस आरो थावनि जायगा साउथ फर्स गेस फिल्डआव इजराइलआ गाग्लोबनायनि उनाव इरानआ काटारनि रास लाफान इन्डास्ट्रियेल सिटियाव फिन खेबसे गाग्लोबदोंमोन। बे बाथ्राखौ खौरां मोननाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे गाग्लोबनायनि जाहोनाव काटारनि गोबां खहा जादों। काटारनि रायजोआरि पेट्रलियाम कम्पानि काटार एनार्जिया फोसावनाय बिबुंथिनि बायदिब्ला बुधबारखालि मिसाइलजों गाग्लोबनायनि जाहोनाव बिसोरनि गुबै गेस प्रसेसिं प्लान्टआव अर खामदोंमोन। बेनि जाहोनाव गोबां खहा जादोंमोन। बे जाथायनि उनाव काटारआ इराननि 2 राजथान्दैखौ होखारनो थिरांथा लायो। बे समावनो खोला पर्सआव गाग्लोबनायनि उनाव इरानआ गल्फ ओनसोलाव गोहो फसंथानफोरनि सायाव आरोबाव गिख्रंथाव गाग्लोबनायनि हुमखि होदों। इराननि खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनाय मोनसे बिबुंथिनि गेजेरजों इराननि गोहोगोरा मिलिटारि आफाद इस्लामिक रिभलिउसनारि गार्ड कर्प्सआ बुङोदि इस्लामिक रिपाब्लिक हादोरनि गोहोखौ गाग्लोबनाया मोनसे गिदिर गोरोन्थि। जुदि बेफोरबादि जाथाया फिन जाफिनबावो अब्ला अपारेशन सोलिबाय थागोन जेब्लासिम सुथुर आरो बिनि लोगोआरि हान्जाफोरा आबुङै जोबस्रांजाया। बे बाथ्राखौ रिपर्टआव मख'दों। 19 मार्चनि मोनाबिलिनि 5 रिंगायाव सिमेन्ट-सापरियाव गारि जाब्रबथायजों सिमेन्ट-सापरि सिनियर सेकेन्डारि फरायसालिमानि इंराजि बिफाननि लेङाइ बिबुंगोरा बिजय औवारिया दुखुनांथावै रुंसारि जादोंमोन। मैया बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामखांनायनि उनाव लाबोबाय। बिथांनि गोथै सह'खौ आर'नाइजों बिबारजों मान बावो। BKWSनि चिफ मिनिस्टार बसुमतारीजों लोगोसे
धेमाजि जिल्लानि गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरा मान बावदों, जेरै एबसु, खौसेथि बर' सुबुं आफाद, XBLT, XNDB आफादफोरा। मख'नो गोनांदि थांनानै थानाय समाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसापुरि सेनियर सेकेन्डारि फरायसालिमानि इंराजि बिफाननि लेङाइ बिबुंगोरा आरो मोनसे समनि धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' नेहाथारि लोगो समाज सिबियारि बिजय औवारिया फरायसालिनिफ्राय न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो थांनाय 19 मार्च खालाराव 5 रिंगासो समाव सिमोनसापुरि पुलिस थानानि लांगोना मोखाङाव हरखाबै मटर साइकेलनि जाब्रबथायजों रुंसारि जादोंमोन। समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसाम विधान सभा बिसायख'थिनि थाखाय BTCनि मोन 15 BTC बियाबाव BPF आरो UPPL पार्टीनिफ्राय दासिम फोसावजानाय बिजाथिफोरा सोर सोरनि फारागथियाव गेलेगोन। थामहिनबा BTCनि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय BPFनि सोर बिजाथिया UPPLनि सोर बिजाथिनि एगेन्स्टआव बिसायख'थि गेलेगोन, बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों। जों मिथिगौ BPF आरो BJPआ NDA हिसाबै मोन 15 LAC आव राननानै गेलेनो थांखि लादों। BPFनिफ्राय सा 11 आरो BJPनिफ्राय सा 4, बेराफारसेथिं UPPLआ हारसिङै मोन 15 LAC आव गेलेगोन। बेबायदिनो 1 नं गसाइगाव बियाबाव BPFनिफ्राय सभाराम बसुमतारी आरो UPPLनिफ्राय अनिन्द बसुमतारीया गेलेगोन। 2 नं दतमा ST बियाबाव BPFनिफ्राय रबिराम नार्जारी आरो बेनि फारागथियाव UPPLनिफ्राय गेलेगोन राजुकुमार नार्जारी। 3 नं क'क्राझार ST बियाबाव BPFनिफ्राय सेवली महिलारी, फारसेथिं UPPLनिफ्राय बिथांजोनि एगेन्स्टआव गेलेगोन लरेन्स इस्लारी। 4 नं बावखुंग्रि बियाबाव BPFनिफ्राय रुपम रय, फारसेथिं UPPLनिफ्राय प्रतिभा ब्रह्मआ गेलेगोन। 5 नं पर्बतजरा बियाबाव BPF दोलोनिफ्राय डक्टर रिजुल करिम, UPPLनिफ्राय आयुब हुसेन मण्डल। 19 नं सिडली चिरां ST बियाबाव BPF पार्टीनिफ्राय फानिराम ब्रह्म, फारसेथिं UPPL पार्टीनिफ्राय बिथांनि एगेन्स्टआव गेलेगोन रन्जित बसुमतारीया। 41 नं मानास बियाबाव BPFनिफ्राय थानेश्वर बसुमतारी आरो बिथांनि एगेन्स्टआव UPPLनिफ्राय बावैसो सिगां फोसावजानाय एबा बिजाथि मोननो हानाय फैलाजे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्म। बेबायदिनो 42 नं बाक्सा ST बियाबाव BPF पार्टीनिफ्राय मनीश्वर ब्रह्म, फारसेथिं UPPLनिफ्राय बिथांनि एगेन्स्टआव गेलेगोन राकेश ब्रह्मआ। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर, फारसेथिं UPPLनिफ्राय बिथांनि फारागथियाव गेलेगोन नेरसोन बर। 46 नं अदालगुरि ST बियाबाव BPF पार्टीनिफ्राय रिहन दैमारी आरो UPPLनिफ्राय गेलेगोन दिपेन बर'आ। 47 नं माजबाद बियाबाव BPF पार्टीनिफ्राय सरन बर, UPPLनिफ्राय गेलेगोन बिथांनि एगेन्स्टआव रबिन्द्र बसुमतारीया। 43 नं तामुलपुर ST बियाबनिफ्राय UPPL पार्टीनिफ्राय प्रमद बर, बेनि हेंथायै BJPनिफ्राय बिश्वजित दैमारी। 20 नं बिजनी बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय कमल सिंह नार्जारी आरो BJPनिफ्राय अरूप कुमार दे। 44 नं गरेश्वर बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय पवित्र बर आरो BJPनिफ्राय विक्टर दास। 48 नं टंला बियाबाव UPPLनिफ्राय बिजाथि मोनदों जयन्त राभा, BJPनिफ्राय बिकन चन्द्र डेका। रायजो राजा नोंथांमोना BTCनि बबे बियाबाव बबे पार्टीनि बिजाथिया देरहासार जागोन कमेन्टनि गेजेरजों फोरमाय हरनो हागोन। समाव मोनसे नोजोर बोथावना 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव दिनै बिजाथिलाइ गथायनायनि सिगां UPPL पार्टीनि बिजाथि प्रमद बर'आ गावनि बेरेखा बादायारि एबा बादायगिरि बिश्वजित दैमारीखौ खुलुमनायखौ नुनो मोनदों, जेराव खुलुमनानै बोर लानायखौ नुनो मोननाय जादों प्रमद बर'नि। बावैसो सिगां रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारीया बिजाथिलाइ गथायबाय जिल्ला मावख'आव। बेबायदिनो गोबांथार सायख'जानाय एबा बिजाथि मोननायफोरा दिनै गाव गावनि जिल्ला मावख'आव बिजाथिलाइखौ गथायदों। मख'जाथावदि लोब लोब रायजोफोरनि मददजों 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव नमिनेशन बिलाइखौ गथायबाय प्रमद बर'आ। UPPL हान्जानि गोबां मददगिरि, बिबानगिरि आरो रायजो राजाफोरखौ लोगोसेनो लाफानानै नमिनेशन बिलाइखौ गथायबाय प्रमद बर'आ। नमिनेशन बिलाइखौ गथायखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंथियोदि फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो सान्थि गायसननायनि उनाव जों जौगाथायनि खामानि मावनो गोबां दंबावो। जोंनि हारिनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो थाखाय गोबां दंबावो। जोंनि ओनसोलखौ, गामिखौ, जोंनि हालामखौ जौगाखांहोनो थाखाय जों जायगानि रिजनेल पार्टीखौ अरायबो मदद खालामनो नांगोन। नेशनेल पार्टीया बे जायगानि, बे ओनसोलनि जौगाथायनि खामानिखौ जेबो साना। बिथांमोना हादोरनि गिदिर गिदिर बाथ्राखौल' सानो। जों बादि फिसा फिसा हारिनि बाथ्राफोरखौ साननो सम गैया आरो खामानि मावनो ओंखारा। बेनिखायनो ओनसोलखौ, गामिखौ जौगाखांहोनो थाखाय जों UPPL हान्जा एबा रिजनेल पार्टीखौ मदद खालामनो नांगोन होनना बिथाङा बुंथियो।
फिन आरोबाव चिरां जिल्लानि बिजनीयाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय BPFनि मददगिरिफ्रा BPFनि मावखुलियाव खहा खालामदों गोबां बायदि मुवा बेसाद। बेबादिनो 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव NDAनि बिजाथि अरुप देखौ गनायना लायाखै BPFनि मददगिरिफ्रा। बिजनी बिधानसभा बियाबाव BPFनि बिजाथि नागिरनानै हेंथा खुद्रिसारदों BPFनि मददगिरिफ्रा। BPF हान्जानि गोबां मददगिरिफ्रा 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव BPFनि बिजाथि थिसननांगौनि दाबि खालामदों। मख'नो गोनांदि 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव BPFआ NDA हिसाबै BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देखौ बिजाथि फसंदों। नाथाय BPFनि मददगिरिफ्रा NDAनि बिजाथि अरुप देखौ गनायनानै लायाखै। नांगोल सिननि अनगा गुबुन जायखिजाया सिनाव भट होनाय जानाय नङा होनना हुमखि होदों मददगिरिफ्रा। गोबां दाजाब दानख'नि उनाव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा एबा सिनायजाग्रा फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया मानास बिधानसभा बियाबनिफ्राय दिसपुरनि जांख्लायाव गाखोनायनि टिकेटखौ UPPL दोलोनिफ्राय मोननो हाबाय। गोबां समफोरावनो फैला बरगयारिनो एबा जोंस्रां ब्रह्मनो टिकेट होयोब्ला देरहागोना रोखा होननानै गोबां सुबुंफोरा एबा गोबां बिथांखौ मदद होगिरिफ्रा बुंबोबाय थादों। BTC एसेम्बलि बिसायख'थियावबो बिथांनो MCLAनि सिट होनांगौनि थाखाय गोबां बाथ्रा सावरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जोबथारनायाव फैला बरगयारिनो जानो गोनां बिधानसभा थामहिनबा आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय 41 नं मानास बिधानसभा बियाबाव UPPL दोलोनि बिथांनो बिजाथि महरै होबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रोमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।